नोंथांमोना बे फुटेजखौ नुगासिनो जानांगौ बेनो जादों बिहारनि आरारियाव जादों बियो साननि समावनो जादों बेबायदि जाथाया आखायाव लादों आयेनखौ रायजोफोराबो बे बुथारग्राखौ बुथारफिनदों आरो साननि समावनो गोथाङै गोथां गोरना हास'नानै गोरनाखौ आलादा आरो बडिखौ आलादा खालामदों। बिहारनि आरारियाव गोरना हास'नाय जाथाय जादों। नोंथांमोना बेखौ नुखाबाय जानांगौ माखासे फुटेजखौ आं नोंथांमोन देखायखांबाय। दा बियो माबोरै जादों बेखौनो जों सावरायगोन। जायबा गोरना जादों बे सासे ड्राइभार पिकआप सलायो, बियो माल गारि सलायो पिकआप। आरो बियो जायबा दखानि, बे दखाननि जायगायाव गारिखौ पार्किं खालामबाय थायोमोन आरो बे सानखालिबो पार्किं खालामदोंमोन। नाथाय पार्किं खालामनाय समाव दखाननि समायमोन, थेलायाव बियो फिथाइ सामथाइफोर फानोमोन। बेहायनो बिसोरनि गेजेराव पार्किंखौ लानानै बेहाय थेलाखौ बोखार, आङो पार्किं खालामनो गारिखौ होननानै बुंनायाव बे फिथाइ सामथाइ दखानियाबो रागा जोंनानै आरो ड्राइभारजों रागा जोंनानै दान्थे बिदान्थे जायो, नांलाय खमलाय जायो बिसोरनि गेजेराव। नांलाय खमलाय जानायाव बिसोरनि गेजेराव बांसिन गिथावना महर लायो आरो जायबा फिथाइ सामथाइ फानग्रा बियो गावनि आनारस हाग्रा सिखाजों बा फिथाइ सामथाइ हाग्रा सिखाखौ बख'नानै एटेक खालामो। एटेक खालामखांनायनि उनाव थैहां जानायाव बा थैहाबनायाव गोरनाखौ हास'नानै डाइरेक्ट आलादा खालामो। गोरनाया बेलेग आरो बडिया बेलेग थायो। दा बेखौ मानसिफ्राबो नायगासिनो दंमोन, भिडिअ बानायदों, हास'नायनिफ्राय लानानै जोबजासिम भिडिअ बानायदों, नाथाय रावबो हमथाहैयाखै। बिहाराव सोलिगासिनो दङ सरकार गैयि सरकार। सरकार गैयि सरकार माने आयेनखौ आखायाव लानाय सरकार, बेबायदि सालायगासिनो दङ। पिकआप ड्राइभार नबी हासानखौ सिखाजों सुखांनायनि उनाव रायजोफोरनि सिगाङावनो सिखाखौ लानानै खारलांदों रायजोफोरजों बुजानो गिनानै। उनावहाय रायजोफोरा हमहैयो, हाग्रा बायदियाव सिखाखौ सिख'यो आरो गावखौबो रबि चौहानखौबो रायजोफोरा बुनानै बुथारदों। सासेयाबो गोरना हास'जाबाय आरो जायबा गोरना हास'ग्रा बेखौबो बुथारबाय।